खुलुमबाय नोंथांमोनखौ भइस अफ बडोलेण्ड चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय सासे बर' फरायसाखौ मोजाङै असमिया राव रायज्लायनो रोङैनि थाखाय गाज्रियै बुनाय जाथाया सोराङाव फैदों। तेजपुर साइन्स एकाडेमियाव ओइचएस फार्स्ट इयाराव फरायफुबाय थानाय उदालगुरि रौतानि लाइफांफारा गामिनि बिलिफां बसुमतारी मुंनि बर' लाइमोन फरायसाखौ सा 10 असमिया राव रायज्लायग्रा फरायसा हानजाया गाज्रियै बुना जोखोम खालामो, जायनि थाखाय गावनि जायगा आसामावनो बर'फोरा रैखाथि दंना गैया बेयो मोनसे गिदिर सोंथि सिखांदों। बिलिफां बसुमतारीखौ असमिया रायज्लायनायाव जेंना जानायखौ लानानै बिखौ लाजि फोनांदोंमोन, ठाट्टा फोनांदोंमोन आरो महरखौ लानानै चाइनिज सिंकि मम' आरो भुटाननि बुंना नासयदोंमोन होनना खौरां मोनदों। थाखो खथायाव गुबुन सासे फरायसायाबो मोजाङै असमिया रावाव बिबुंथि लाखिनो रोङैयाव असमिया फरायसाफोरा मिनिना लाजि फोनांदोंमोन आरो गाज्रि राव बाहायना नासयदोंमोन। बिनिनो बेरेखा बिलिफाङा बाथ्रा बुंनायाव असमिया रायज्लायग्रा फरायसाफोरा बिलिफां बसुमतारीखौ गाग्लोबो आरो गोब्राब जोखोम खालामो। जाथायनि सायाव स्टुडेन्ट वेलफेयारआ गोथौ नायबिजिरनो खावलायो आरो फरायसाफोरखौ रैखाथि लाखिनो थाखाय राहा लानो खावलायो। एखनब्ला गुबुन रायजोफोर जेरै दिल्ली, मुम्बाइ, नर्थ इन्डियाफोराव सा सानजा ओनसोलनि सुबुंफोरखौ थाङोब्लासो बेबादि डिसक्रिमिनेशन रेसिजम खालामनाय जाथायखौ नुनो एबा खोनानो मोनोमोन, नाथाय बे खेबाव गावनिनो रायजो आसामावनो बर' फरायसाफोरा बेफोरबादि नासयजानाय जाथाया जानो मोनदों। आसाम आरो मेघालय रायजोनि सुबुंफोरनि गेजेराव जानाय दाङाबाजि दुंहावनि थाखाय मेघालय रायजोआव पेट्रल डिजेलनि आंखाल नुजाथिदों, जायनि जाहोनाव मेघालय रायजोनि थागिबिफोरा पेट्रल डिजेलनि थाखाय हालाय हाफाय जानो गोनां जादों। शिलंनि पेट्रल पाम्पफोराव दासान्दि पेट्रल डिजेल मोननो गोब्राब जादों आरो पेट्रल पाम्पफोराव गोबां भिर सोमजिनायखौ नुनो मोनदों। लोगोसे जुदि बेबादि आसाम मेघालय बर्डारनि फोनांजाब राहाया बन्द थायोब्ला बायदि सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोरनि बेसेनाबो मेघालय रायजोआव गोबां जौखोन्दो बांगोनखौ मोनथिनो मोनदों। खासि स्टुडेन्ट इउनियननि सोमावसारनाया हिंसा महर लानायनि थाखाय खासि फरायसा आफादनि आफादगिरि आरो सानै गोजौ थाखोनि दैदेनगिरि आरो लोगोसे दासिम सा 15 जन दुंहाव हिंसा खालामग्रा, आसामनि गारिफोरखौ बुफाय बुसि खालामग्रा आरो दावबायारिफोरखौ गाग्लोबग्राफोरखौ एफआइआर थिसननाय जाबाय होनना खौरां मोनदों। लोगोसे आसाम आरो मेघालयनि गेजेराव गोरोबलायना सान्थि लाबोफिननो थाखाय आसामनि मन्त्रि अतुल बरा आरो मेघालयनि डिप्युटि चिफ मिनिस्टार डक्टर एस धारजों मैया सावरायलायनाय जानानै थाङो। आसाम पुलिसाबो मेघालय रायजोआव नांथाना थानाय आसामनि दावबायारिफोरनि मददनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार फोसावना होदों। सोरबाफोर दासिमबो नांथाना दंब्ला स्क्रिनाव होनाय आसाम पुलिसनि हेल्पलाइन नाम्बारनि गेजेरजों मदद लाहरनो हागोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दासिम आसामनि मेघालयाव नांथाना थानाय 246 जननि गेजेराव 131 जनखौ आसामसिम लाबोफिननाय जाबाय आरो माखासेखौ लाबोफिननाय खामानिया सोलिगासिनो होनना गिबि मन्त्रि बिथाङा फोसावो। मोनथिनो गोनां बाथ्राया बेसोदि खासि फरायसा आफादा गावसोरनि जायगानि रैखाथिनि थाखाय सोमावसारदों। सानफा एफा मेघालय रायजोआव बायजोनिफ्राय फैना थाफैनाय सुबुंफोरा बांगासिनो दं, जायनि जाहोनाव मेघालयनि थागिबिफोरा गावसोरनि थामोनथा रैखाथिखौ सानफा एफा खोमाना लागासिनो दं। बेखौ नोजोर होनानै खासि फरायसा आफादा सोमावसारदों आरो रायजोआव ILP एबा इनार लाइन पारमिटखौ लागू खालामनो दाबि खालामदों। मख'जाथावदि इनार लाइन पारमिट एबा ILP आ UP, बिहार, राजस्थान एबा गुबुन जायगाफोरनिफ्राय फैना जाहाथे अराय समनि थाखाय थाफैनो हाया आरो थागिबि सुबुंफोरनि हानि रैखाथिया जाहाथे गोमाया बेखौ रैखा खालामनो थाखाय बे ILP आरो गुबुन थागिबि सुबुंफोरनि रैखाथिखौ लाखिनो खासि फरायसा आफादा सोमावसारदों। मख'जाथावदि आसाम आरो BTC आव ILP गैयिनि थाखायनो सानफा एफा बायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरनि अनजिमाया बांगासिनो दं आरो थागिबि सुबुंफोरनि हानि रैखाथिया गोमालांगासिनो दं। बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरि बारग' MP सानसुमा खुंगुर बैसुमतियारि बिथाङा अल बड' एक्स भलन्टियार्स फर्सनि गिबि कनभेनसनाव नुजाथिनानै आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सायाव माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनदों। बर'फोरा सेपारेट स्टेट बड'लेण्ड नङाब्ला बे बुहुमाव थांना थानाया गोब्राब, बेखायनो सम थानायावनो गासैबो ज' जानानै थै-थां नांनानै बड'लेण्ड आलादा रायजोखौ सोरजिनानै लानो नांथारगौ होनना बिथाङा बुङो। भारत सोरखारा बर'फोरखौ
रायजोफोरखौ खेबथाम थगायबाय रावनोबो आलादा रायजो होनो थांखि गैया होनना बुंनानै BSc होदोंमोन। आं BSc नि चिफ जादोंमोन नाथाय आसाम गभर्नमेन्टआ थगायदोंमोन जायनि थाखाय आं BSc नि चिफनिफ्राय रिजाइन होदोंमोन। बिनि उनाव BLT नि सोमावसारनायजों BTC खौ 2003 मायथाइयाव मोनदोंमोन नाथाय BTC आव फाइनेन्स डिपार्टमेन्टआनो गैया, ल एन्ड अर्डार गैया, पुलिसनि सायाव कन्ट्रल गैया, बेखायनो BTC आबो थोजासे नङा होनना बिथाङा बुङो। बिनि उनाव एबसु आरो NDB आ जेबो नुफेरै खोनाफेरै BTR मुंनि गोदान 2020 मायथाइयाव सुक्ति खालामदोंमोन आरो BTC नि थाखानाय गामिफोरखौ दानख्लाबजोबदोंमोन। 14टा डिपार्टमेन्टखौ DC नो हरदोंमोन। बेखायनो BSc जोंबो जेबो जायासै, BTC जोंबो जेबो जायासै आरो BTR जोंबो जेबो जायासै होनना बिथां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया फोरमायो। भारत सोरखारा रावनोबो रायजो होआ बुंना 2014 मायथाइयाव तेलेंगाना रायजो होदोंमोन आरो बर'फोरखौ थगायदोंमोन होनना बिथाङा बुङो। देग्लाय BTC नो आसाम सोरखारा रां हरनाया जोबोद लासिंसिं जादों। गासै बोसोरनि थाखाय 900 कौटिसोल' रां BTC नो हरदों। दाखालि 450 कौटिल' BTC आ रां मोनदों। बेजों BTC आव जेबो डेभेलपमेन्ट जाया। बेनिखायनो बड'लेण्ड मोनाब्ला बर'फोरा जौगानाया गोब्राब। थैथां नाजानानै बड'लेण्ड रायजोखौ सोरजिनानै लाथारनांगौ। जोंहा सोमावसारनायनि एक्सपिरियेन्स दंखायो, बेखायनो बयबो ओंखारबोनांगौ होनना बिथाङा खावलायो। 5 लाख, 6 लाख, 10 लाखल' सुबुं गोनां नागा, मिजु, अरुणाचलिफोरा आलादा रायजो मोनोब्ला जोंनि BTC आव 30 लाख पपुलेसननि गेजेराव 20 निफ्राय 25 लाख पपुलेसन बर'फोरा मानो आलादा रायजो बड'लेण्ड मोना होनना बिथाङा सोंथि खालामो। बेखायनो गावजों गाव एना एनिखौ गारजोबना सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय बयबो ओंखारबोनांगौ होनना बिथाङा खावलायो। फिसा फिसा रायजो नागालेण्ड, सिक्किम, मिजोराम, मेघालया, मणिपुर, त्रिपुरा बेफोर फिसा फिसा रायजोफोरा 20,000 कौटि, 30,000 कौटि रां रायजो सालायनो मोनो। जोबोद खम सुबुंफोरानो बेफोरबायदि बुरजा बाजेट रां मोनदों। नाथाय जोंनि BTC निया 30 लाख सुबुं थानाय BTC नि थाखाय 4,000 कौटिल' रां बाजेट खालामदों। बेजों जेबो डेभेलपमेन्ट खालामनो हाया। बेखायनो जोबोद दुखुनांथाव। जों मा दाय मावखो, जोंखौ मानो नासयखो होनना सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा सोंथि खालामो। BTC नि मोनसे डिपार्टमेन्टनि EM आ 18 कौटिसोल' रां मोनो। बेजों मा खामानि मावनो हागोन? 5 लाख, 6 लाख पपुलेसनल' थानाय रायजोफोरा लाख करोड़ रां मोनोब्ला जोंना मानो मोना? बेखायनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनथारनांगोन, नङाबा बर'फोरा जुगे जुगे थगायजाबाय थागोन होनना बिथाङा बुङो। गोदोनि सेन्सास सुबुं सानखोआव गुबुन हारिफोरा बर'खौ खम दिन्थिना गोहो गैयै दिन्थिदोंमोन। सेन्सास खालामग्राया हारसा फैयोमोन आरो बर'फोरखौ हारसा सिनायथि बानायना होयोमोन। बेखायनो बे खेबाव बर'फोरा सांग्रां जा, सेन्सासखौ मोजाङै खालाम आरो बर'नि सिनायथिखौ दिन्थि होनना बिथाङा खावलायो। बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनबासो पुलिसा जोंनि आखायाव थागोन, ल एन्ड अर्डारा जोंनि आखायाव थागोन, फाइनान्स डिपार्टमेन्ट मोनगोन, होमबासो हा हुनि रैखाथि थागोन। बेखायनो बड'लेण्डनि थाखाय खौसे जाना लैहोर ओंखारबोना सोमावसारनांगौ आरो सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिना लानो नांगौ होनना बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा खावलायो। आइफन मबाइलनि दानारि EMI खौ सुफुंनो एबा होनो हायैनि थाखाय सासे 19 बोसोर बैसोनि लाइमोना हाजोनिफ्राय गोथौ हाखराव बारजुमना जिउ खोमाना लादों। लोगोसे बिनि बिफाया बिखौ बासायनो एबा हमथानो थांनायाव बिफायाबो बिजों लोगोसे गोग्लैफालाङो। लोगोसे बिफा फिसाज्ला सानैबो गोग्लैलांनायखौ नुना बिमायाबो गोजौ हाजोनिफ्राय बारजुमना लानाय जाथाया सोराङाव फैदों, जायनि थाखाय खनसेयैनो फिसाज्ला, बिमा आरो बिफा साथामनिबो जिउ खहा जायो। बे जाथाया महाराष्ट्रनि खाफदिया हाजोआव जानो मोनदों। खौरांनि बादिब्ला फिसाज्ला कुणाला जर जबस्ति बिमा बिफानिफ्राय आइफन मबाइल बिदोंमोन आरो गोरिब नखरनि जानायलाय बिमा बिफाया बिनो EMI आव आइफन मबाइलखौ बायदोंमोन, नाथाय माखासे दानफोरनिफ्राय EMI खौ होनो हायाखैमोन, जायनि थाखाय बियो गावनि जिउखौ फोजोबना लानो हाजोआव ओंखारलांदोंमोन। लोगोसे बिमा बिफाया बिखौ नागिर उन थांफादोंमोन आरो कुणाला गोजौ हाजोनि बोरियाव गसंना थानायाव बिफाया बिखौ हमथानो थांदोंमोन। बेयावनो फिसाज्ला कुणालजों लोगोसे बिफायाबो गोजौनिफ्राय हाखराव गोग्लैलाङो आरो बिखौ नुना थानो हायैयाव बिमायाबो बारजुमफायो आरो बेबादिनो आइफन मबाइलनि EMI होनो हायैनि थाखाय खनसेयैनो बिमा बिफा आरो फिसाज्ला साथामनिबो जिउ खहा जायो। जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोनदों।
भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ इसोर बानायना सिबिनाय जाथाया सोराङाव फैदों। गोदान दिल्लीयाव थामथि थाखो आथोननि सुबुंफोरा नरेन्द्र मदि बिथांखौ इसोर बानायनानै खुलुमदों, सिबिदों आरो मदि बिथांनि मुङाव आरज मेथाइबो खननानै फुजिदों। ट्रान्सजेन्डार कमिउनिटिनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा ट्रान्सजेन्डार सुबुं माहारिफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों, बेनिखायनो नरेन्द्र मदि बिथांखौ बिसोर इसोर बादि सिबिगोन होनना फोरमायो आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया सासे इसोर होनना बिथांमोना बुङो। गाहाय मन्त्रि बिथांनि सावगारि लगायना बोरला आरो थिर गोनां सावगारि थिसनना सिबियो आरो थाबैनो बिहारनि पाटनायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि मुङाव मन्दिर बानायनो 100 कौटि रां बाजेटनि थाखाय सोरखारखौ खावलायनाय जादों होनना बिथांमोना फोरमायो आरो थाबैनो नरेन्द्र मदि बिथांनि मन्दिर बानायना बिसोर सिबिगोन होनना फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बडलेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।